खुलुमबाय लोगो नोंथांमोन गिबियावनो नोंथांमोनखौ नन्दिता परिबार फेसबुक पेजाव गोसो गोरबोजों बरायहरबाय। बेलाय नन्दिताया गोदान गस्ला गानलायबाय पिंक कालारनि हार फेभरेट कालार नङा होनबा नन्दिता? बिनि उनाव जोंहा बिनि व्हाइट बर्डखौबो दिहुनना लाबाय। दायो नन्दिताया फरायगोन बेखौ गावखौनो खालामनो होगोन। बेबायदिनो नन्दिताया सानफ्रोमबो मोनाबिलि समाव सम मोनोब्ला फरायो नङा होनबा नन्दिता? वाव मादार आरो फादारा नोंनि दिनैनि स्टुडेन्ट दे। नोंनि मुङा मा? खुलुमबाय आंनि मुङा थरायना नन्दिताखौ बसुमतारी। नन्दिता दायो मोनाबिलि जासिगोन नङा होनबा? दा गेलेखांबाय दसे दायो नोंहा फरायनायबो सम जाबाय नङा होनबा नन्दिता? क्लास रुमाव एसे खोमसिसि जायो आरो थाम्फै दं नङा होनबा? बिथिं नाहरलायबा दायो सानफ्रोमबोनि बादि नोंखौ मोनसे खामानि होलायनोसै। नोंखौ आं दायो सिम्पोल इंलिश वार्ड लिरनो होनोसै आं दै। मा लिरनो होगोन नन्दिता? सिम्पोल इंलिश वार्ड। दे बिदिब्ला नोङो लिरदो। नोंनि बिमायाबो खाथियाव जिरायना दङ दै। दङना गैया? दङ। दे दे थांदोबाबो खाथियाव। नन्दिताया जोबोद मोजां गथ'। व्हाइट बर्डखौ बायजोआवनो दिहुननानै दायो बेखौ एसे फरायनो होदों। गारिफोरनि एसे सोदोबफोरखौबो नोंथांमोना खोनानो मोनगोन। नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। दे वेबा मा लेटार जागोन बाबा? वेबा येस। ए थाबा वासो जागौमोन नङा बाबा? इ थाबा मा जागोन? वे। भेरि गुड। नों हादो दे। जोबोद मोजां। नन्दिता बिथिं नायलाय। नन्दिता बिथिं नायलाय। नों मोजां गथ' नंगौना नङा? मोजां गथ'ब्ला नों मानो होनबा लिप्सआव दांबाय थादो? डन्ट टाच इउर लिप। आलु गुन्थुरा नों दांबाय थाब्ला आलुगोन नङा होनबा नन्दिता? दे बिदिब्ला नेक्स्ट। बेग माने बिनाय। दे बेयो स्कुल बेग नङा दे। नोंखौ आं दायो बिनाय। दे नन्दिता गो। येस मामा भेरि गुड। नन्दिताखौ फोरोंनायफोरखौ भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम दैथायहरनो नाजादों जाहाथे नोंथांमोननि न'खराव थानाय गथ'फ्राबो एसेब्लाबो नन्दितानि लिरनाय फरायनायखौ नायनानै फरायनो गोसो जायो। मानो होनब्ला उन्दै खुदियाफोरा गावसोरनि खुदियाफोरनि भिडिअखौ नायनानै जोबोद मोजां मोनो। येस। नाथाय सानफ्रोमबो गिबि लेटारखौ केपिटेल लिरनांगौ। नाथाय नों स्मल लेटार लिरबाय जेबो नङा दे। नेक्स्ट। दे बिमाया बुंनो हानाय मा दायो नेक्स्ट वर्डआ? पेट। दे पेट माने सैमा फिसा मावजि फिसाफोरखौ पेट बुङो ना मामा? येस। नन्दिता गोसो लाखि। इ थायोब्ला इया मोनसेल' थायोब्ला ए जायो दै। आरो ए थायोब्ला आसो जायो मिथिबायना बा? दे नेक्स्ट। रेड माने गोजा। येस नन्दिता भेरि गुड। आरोबो मोनसे रेड दङ बे जाबाय RAT। बेखौ जोङो एन्जर। RAT बियो दै। बेयाव होआखै आङो नों हाखायो नालाय। दे नेक्स्टआ जाबाय माबा? नेट। येस। बावगार नाङा जाम्बि जागोन। बक्स माने बाक्सु। येस। स्मल लेटार मामा एक्सा? हुगार बाबा। हुगार। जोबोद मोजां सोलों। भेरि गुड।
next toy Nandita toy dंना गैया दे next moon moonखौ मा बुङो मामा बर'आव मा बुङो Nandita moonखौ Nandita नों गस्ला गोदानखौ गाननानै मोजां मोनदोंना मोनाखै नायनि मानसिखौ माबोरै नुदों वाव एफा मोजां नुदोंना मामा नोंखौ दे next heel heel माने मा Nandita मिथियोना नोङो Nandita wow HILL जादो दे feel माने बुंनाय बुंहोनाय बेखौ feel बुङो दै very good next fish नों जायोना जाया जाया औ मा fish जायो नोंलाय बुंलाय आरो next dog dog माने मा मामा जादो pot pot माने बुंनाय मा pot माने दैहु दे बे माने कुमुदसो बुङो बेखौ दै दे Nandita oh क्या डांस बे yes yes next top topखौनो सिनायो ना बाबा topखौ आं सानसे लाबोनानै नोंनो दिन्थिदोंमोन ना yes Nandita are you boy or girl are you boy no yes very good next son yes Bibina son baby बा SON जागोन दै दे मोनांगोन दे सोलों नाजा whom सोलों W जायाबा whom जादो दे whom मा लेटर जागोन दे H home you know wah haden homba de girl girl you are a girl yes good yes जगोन दे जनानै जोङो लाइभ भिडिअ खालामगोन दै हे yes yes very good hand दाउजो दाउ राया mana रायगोनलाय सानदों Okay. Next. Lirnw apa video kasih nuyu ba? Biar kaisa HN dia kaisa deh good. Next. Kau. W very good. Next. Next madong. Men kata kaya ba? No. नोंनियाबो जादों नाथाय बे प्लुरेलावसो मेन जायो MEN जायो नाथाय सिंगुलाराव मा जायो ए जायो बादे गोसो लाखि वान मानसिबा वान मेन बा मेन जायो MAN आरो प्लुरेलाव MEN जायो
Đây. Next. What is this, Mama? Nah, ini Mama ma lirdों? King. King. Ground đây. Yes, king mana male Papa? Yes. Ini nama dong le? Milk. Ini nama dong milk. Oh, oh ya. Ini now? Ne soto. Oh. Oh. Oh, deh. Kecil nang bo, kecil nang bo. Boria. Wow, wow, makan dulu Nandita. Oh, wow, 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 wow. Next.